आङो जोबोद मोजां मोनदों जोंनि प्रमद बर' सारनि थांखिखौ दिनै 65 बोसोर बैसो जाबोबाय आङो फैयै फैयै गोदोनिफ्राय जों गोदोनानै दंमोन आरोखि गोदोयै दिनै बे जोंनि प्रमद बर' सारा जे मोनसे आखायाव थांखि लादों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों गोदोनाय थानायखौ बोखांदों आरो बोखांबावगोन होननानै आं आसा खालामो आरो बिभिन्न जनजातिया नैबे जोंनि कालचार हारिमु गान मेथाइ रिंगु दामसाजों गोजोननानै अनलायनाय फैयो मोजां मोनलायनाय फैयो बेखौ आं नुबोदों दा अनलायनाय फैदों मोनदों आंबो बिदिनो हारसा बर' जिखुनु बिभिन्न जनजातिनि मेथाइ खनो बयनिबो अननाय मोनदों दा नाथाय बहुत गोबावनिफ्राय आं बहुत फुराना 88 निफ्राय सूचना जाबै दिनै आङो 2025 सिम सफैबाय दा आं दिनै प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि हारिमुनि लिडिं पार्सनफोरनि अननायाव आं बेखिनि सन्मान मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोबोद गौरबित जानो हादों ओमफ्राय बिनिफ्राय आं जेबो बुंनांगौ गैला जोबोद गोजोनदों आङो प्रमद बर' सारखौ अरायबो आशीर्बाद होयो जै जाथों होननानै आं बेवहायनो फोजोबनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङा दासिम मोनबेसे मेथाइखौ गोसोआव दं? आं खननाया गोसोआव दंमोन आङो बर' गाना गोदोनिफ्राय केसेट आमल 8-9थासो जानाय बादि मोनबाय ओमफ्राय एलबाम सफैबाय डिस सिस्टेम सफैबाय फैयै दा इउटुब सफैबाय इउटुबाव आं दाबो जग जाजोबनो लोगोफोरजों ओंखारफायो दामफायो एसे एनै स्टेजाव खनफायो बिदिबो जानानै दंथ'यो आरो मथा मथि बै केसेटनिफ्राय लानानै 8-9थासो जानो हासिगौ आरोखि बावबोबायबो माखासे गोदोनि मेथाइफोरखौ दानि मेथाइनि मडेलफ्रा एसे आलादा जाबाय तथापिও आङो ओंखारफायो सेंग्रासा गथ'साबो ओंखारफायो आं एसे दामफाय देफायो समायदेरबोजोंबा स्टेजाव जुदिও गारां गैयाब्ला बिसोरनो खनफानो बाध्य जायो बे रोखोमै सोलिबोयो आरोखि दासिमबो दं आं नागाराखै आरो नागारनायबो नङा होननानै आं सानदों गावखौनो गाव आरोखि जायखिजाया माबा मोनसे दोंसे मेथाइनि लिरिक्स गोसोआव दं नामा? लिरिक्स ससे बर' मेथाइखौनो खननोसै ना ओ मोनाबिलि सम सिरि निजोमा गाबो मानो लाफा सायख' दुखुथिया लाफा सायख' दुखुथिया ओ मोनाबिलि सम गाराङा जाला लोगोफोर माने बैसोबो जाबाय 65आनो गोलैबाय दा आं एसेयावनो फोजोबनो सानदोंमोन ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन
अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।